आसि बिथाङा बाग्लायनाय लोगो लोगो जोङो बयबो सिखारनांगौ। भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय बड़ाई माथावनी, जय बड़ाई माथावनी, जय बड़ाई माथावनी। राइजो राजा नोंथांमोन, जों करते ही हम आज के कार्यक्रम को आधिकारिक तौर पर शुरू करेंगे। तब तक आप सभी से निवेदन करती हूँ कि आप अपनी जगह पर खड़े रहें और हमारे मुख्य अतिथि को स्वागत करेंगे। दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माखौ दिनै खुंफुंबाय। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लायो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लोब लोब रायजो राजानि नुजाथिनायाव मेहेरगोनाङै जाफुंसार जाबाय। बे मोनसे जोबोद गिदिरथार बाथ्रा कि भारतनि नखर मन्त्रिया फैनानै बाथौनि मोन्थोरनि बागै, बाथौनि सान्थौनि बागै जोबोद गेबेङै बिथाङा जोंनो फोरमायलांदों आरो बिथाङा दिनै बाथौनि बागै बुजिनाय माने जोंनि हादोरनि मानसिया बेखौ बुजिनाय आरो बाथौ महासभाजों लोगोसे बाथौ सिबियारि आरो दुलाराय बर' माहारियानो हास्थायदोंमोन जे सानसे बाथौखौ जेखौ बर' माहारियाल' सिबियो बे बाथौआ नेशनेल लेभेलाव बयजोंबो मिथिजानाय जागोन, इन्टारनेशनेल लेभेलाव बयजोंबो मिथिजानाय जागोन आरो दिनै गमामायैनो इउनियन हम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टार बिथांनि प्रेजेन्सआव आरो बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों बाथौनि गोनां गोनां आयदाफोर, बाथौनि गोनां गोनां बिथिंफोरखौ बिथांमोना गेबें रावजों हादोरनि मानसिजों लोगोसे मुलुगनि मानसिनो फोरमायबाय आरो बिनि उनाव फैबाय थानाय समाव बाथौ धोरोम सिबिग्रा एबा फोथायग्रा गासैबो सोद्रोमाफ्रानो जोबोद कनफिडेन्सजों धोरोमखौ सिबिलांनो हागोन आरो हारिनि गेजेराव जि मोनसे सान्थौ सानस्रिनि गेजेरजों हारियाव आब्रुथि लाबोनाय, गोजोन लाबोनाय, खौसेथि लाबोनाय आरो मोनसे गोथार लामाजों आगान सुरनो थाखाय फैबाय थानाय जोलैखौ थुलुंगा होनो हागोन, फैबाय थानाय जेनेरेसनखौ बे मोन्थोरजों दैदेनलांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गिबि मन्थ्रिया गोबां पेकेज फोसावदों, मा बुङो? बिथाङा आगोलनिफ्रायनो रायज्लायबाय थादोंमोन जे इन्डिजिनास जि फेथ होननानै बिथांमोना मोनसे डिपार्टमेन्ट बानायदों आरो बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों गुबुन गुबुन थागिबि माहारिनि धोरोमफोरखौ रक्षणाबेक्षण होनाय, जौगाहोनायनि थाखाय खामानि सोलिगासिनो दङ आरो दिनै बाथौनि बे गौमा आर'जाव फैनानै गिबि चिफ मिनिस्टार बिथाङा बाथौनो मोजां पेकेज फोसावलांदों आरो बेखिनिखौ मावफुंजोबनानै होयोब्ला आं निस्सय फोथायो जे बाथौनि माखासे थानसालि लुनाय बायदिसिना हाबाफारिया जोबोद मोजाङैनो जाफुंसार महर मोनगोन। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बाथौइज्मखौ गनायथि मोननो थाखाय आर'जलाइ गथायदों नामा, मा बुङो बेयाव? बिथांनो मेम'रेन्डामबो होनाय जादों, निस्सय बिथाङा बिनि सायाव बिसार खालामदों। बिथाङा हयथ' बिनि सायाव आगोलफ्राव बेबायदि मोनाखैमोन बा बुजिनो हायाखैमोन, नाथाय दिनै फैनानै जि नुफैबाय, जि बुजिबाय, निस्सय बिथाङा बिनि सायाव मोनसे गावनि बिजिरगोन होननानै आं मिजिंथियो। गोबां साबायखर बावलांदों। बिथाङा गुबै दिनै हयथ' सोमोनांदों नुनानै जे बर' माहारिया जे एसेबां डिसिप्लिन आरो एसेबां खौसेयै दङ आरो धोरोमनि फारसे बयबो सांग्रां, बे गासैबो थासारिखौ नुनानै हयथ' बिथाङा सासे हादोरनि दैदेनगिरि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो सोमोनांदों। ओंखायनो बर' माहारिनि फारसे बिथांनि जि श्रद्धा आरो बिथांनि अननायखौ बिथाङा फोसावलांदों। मा मेसेज होगोन दिनैनि हाबाफारि? दिनैनि हाबाफारिया जोबोद मोजां जाबाय। बेबायदिनो मोनफा मोनफा मुलुगनां थाखोआव बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय, बर'नि धोरोमखौ जौगाहोनो थाखाय, बर' माहारिनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय, राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय अराय सम खौसेयै आगान सुरलांनांगौ। थांनाय समाव गावबा गावजों एना एनि, गावजों गाव बुथारलायनाय बायदिसिना थासारिनि थाखाय बर' हारिया गोबां खहा जाबाय। दिनै आफा बोराइ बाथौनि खाथियाव आं बेखौनो आर'ज गाबो जे बेबायदि गाज्रि थासारिया जेन' बर' हारिनि गेजेराव फिन फैफिना, बयबो खौसेयै मोजाङै आवगायलांनो हायो आरो साफा सानै सोरबा गेना गोरोन्थि साननायफोरखौ जाहाथे मोजाङैनो सुस्रांनानै होयो, आं बेखौ हास्थायो।